खुलुमबाय बडलेण्ड रादाब नायगिरि बयखौबो बरायबाय। बिटिआर सरकारनि बाखनायथाव हाबाफारि प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारा थाद'नाय गैयै जौगानायनि हाबा मावबाय थानायखौ नुनो मोन्दों। नंगौ, बिटिआर सरकारनि लानाय माव बिथांखिफोरनि गेजेरजों रायजो राजाफोरनि जौगानायनि हाबा मावनाया सोलिगासिनो दं। बेबादिनो एम रनजित बसुमतारियाबो गावनि बियाबाव रायजो राजाफोरनि थाखाय हाबा मावगासिनो थानायखौ नुनो मोन्दों। 14 नं चिरांदुवार बियाबनि सिङाव एम रनजित बसुमतारियाबो आथिखालाव सरकारि माव बिथांखिफोरनि अनगायैबो गावनि फारसेनिफ्राय गोबां लामा दालां मावनानै होनायखौ नुनो मोन्दों। दिनैबो सानसेयावनो मावखांनाय गोबां लामा दालां बेखेवनायजों लोगोसे आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजों रांनि चेक रानदों। फाइकाजरा बिसिडिसिनि सिङाव थानाय खमाबारि, गेजेर दाखिनगाव, गोथैबारि उरावपारा, जियागुरि गामियाव बक्स कालभार्ट, गुबुन फारसेथिं रुनिकाटा बिसिडिसिनि सोनाब सालबारि गामियाव सेल ब्रिज बायदिफोरखौ रायजोनि मोजां खाबुनि थाखाय मावनानै होनायजों लोगोसे बेखेवनानै होयो। बे हाबाफारियावनो बिटिसिनि बारग' लेङाइ मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारियाबो बाहागो लादों आरो गोबां रायजो राजाफोराबो लोब लोब बाहागो लानानै एम रनजित बसुमतारिखौ साबायखर बावदों। चिरांदुवार समस्तिनि सिङाव जोंनि बिटिआरनि मानाव गेदेर एम रनजित बसुमतारिनि इनिसिएटिभ गोबांथार खामानि मावफुंनाय जादों। मोनफ्रोमबो प्राइमारियाव गोबांथार लामा, कालभार्ट, दालां आरो बायदिसिना न' लुफुंजानाय जादों आरो बे मावफुंजानाय लामा, दालां, कालभार्ट, स्कुल आरो अंगनाबादि बायदि न'फोरखौ दिनैहाय बेखेवनाय हाबाफारि लानानै जोङो गिदिंगासिनो दङ। आङो मोजां मोनदों प्रथम फाइकाजरा प्राइमारिनि सिङाव थानानै गावनि निजेस्स' फैसा बाहायनानै बिथाङा मा गामि होनोमोन बेखौ खमाबारिनि रायजो राजाफोरनि बाथौ मन्दिर, बे बाथौ मन्दिरावबो बिथाङा जाम्फैनि सायाव कालभार्ट बानायनानै होदों आरो नैबेवहाय नैबे दुब्लि गेजेरजों थांनाय बै सानजानि गामि बेखौ गोथैबारि होननानै बुङो। बे गोथैबारिसिम थांनाय लामाया जोबोद गाज्रिथारमोन, बेवहाय कालभार्टबो गैयामोन। दा बेखौ बिथाङा फरेस्ट डिपार्टमेन्टनि फैसा बाहायनानै गोलावथार लामा बानायनानै होदों आरो जेसेबां कालभार्टफोर दङ बे कालभार्टफोरखौबो बानायना होदों। दा बे गामिनि मानसिफ्रा जोबोद उपकृत जाबाय, गथ' गथायफ्रा स्कुलाव थांनो मोजां जाबाय आरो बिब्दिनो गोबांथार जायगायाव लामा, बान्दो बायदिसिना बानायदों। आङो आसा खालामो बिथांनि जि सेस्था खालामनाय बेखौ बयबो जोंनि रायजो राजाफ्रा गोसोखांगोन आरो बियो मोजां मोनजानायनि खामानि आरो बेनिखायनो इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा दिनै ज' रायजो राजानि खाथियाव थांनानै मिनिस्रां बयबो रायजो राजाफ्रा बयखौबो धन्यबाद होदों। आं आसा खालामो बेबायदिनो जोङो इउपिपिएल दोलोनि दारैहाय ओनसोलाव फैगौ बोथोरफ्रावबो साबसिननिफ्राय साबसिन आरो खामानि मावलांनो हागोन आरो रायजो राजाफ्रा इउपिपिएल दोलोखौ जेब्लाबो समर्थन होगोन। थांनाय साननैसो सिगां बिपिएफनि लाइमोन गांखंनि माखासे दैदेनगिरिफोरा नैबे कटेजनि चिरांदुवाराव फैनानै माखासे फरायसाफोरखौ लानानै राजनितिनि माखासे एवारनेस होफैनायखौ जों नुनो मोन्दों। मा बुङो बे समाव? राजनितिनि एवारनेस जुदि लाबोदोंब्ला बिथांमोनहा गावसोरनि बिपिएफनि खोथा बाथ्राखौ बुंसोमनो सेस्था खालामदों। नाथाय जोंनि बे जायगानि स्टुडेन्टसफोर, बाहाय गंसेल' कलेज दङ, रुनिकाटा कलेज, बे कलेजनि स्टुडेन्टसफ्रा गासैबो मिथिगौ जे बे कलेजा बोरैहाय स्थापन जाया आरो ओनसोलाव जोंहा मा समस्या दङ आरो बे समस्याफ्रा बबे राजनैतिक दोलोनि दारैहाय समाधान जागोन जाया, फैगौ बोथोराव जोङो हारि हिसाबै जौगानायनि खोथा बाथ्राया बोरैहाय जालांनाया मोजां, बे खोथा बाथ्राखौ जोंनि फरायसाफ्रा गासैबो मिथिजोबगौ। गतिके बाहाय एवारनेस प्रग्राम खालामफ्लानानै बिपिएफनि भट बिनो फैनाया बे फेलें जागोन। दिनै ज' ओंखारनानै माखासे जौगाथायनि खामानि मावफुंजानाय खामानिफोरखौ बेखेवना होदों। मा बुंगोन बे समाव? नंगौ, दिनैहाय जोंनि प्रमद बर' सार दैदेननाय जा इउपिपिएल सरकार, बे सरकारा दिनैहाय गोबांथार गासिबो जायगाफ्रावनो गोबांथार जौगाथायनि खामानिफोरखौ मावगासिनो दङ। बेबायदिनो दिनैहाय जोंनि बे 14 नं चिरांदुवार ब्लकनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो प्राइमारिफ्रावनो जोंनि थानाय एम सार रनजित बसुमतारि बिथांनि अननायजों जा मोननो हानाय हाबाफारि खामानिफोर गामिफ्राव
गोनांथार लामा दालां दा बिदिनो ब्रिज कालभार बानायनाय बेफोरबायदि गोबांथार रुनिखाता प्राइमारि आरो थाइखाजरा प्राइमारि सान्तिपुर प्राइमारि गासैबो प्राइमारियावनो गोबांथार हाबाफारि मावनायफोरखौ दिनैहाय जा मावफुंनो हानाय बेफोर खामानिफोरखौ बेखेवनाय हाबाफारि लादों। बेवहायनो जोङो दिनै बयबो रायजो राजाजों लोगोसे जों साफ्रोमबो UPPL दोलोनि जानानै जोङो ज' सारखौ मदद होदों। जाय जायगायाव मावफुंजाबाय बे जायगानि रायजो राजाफ्रा नोंथांमोननि सिगाङाव माबायदि गोजोननाय फोरमायदों? बिथांमोनाथ' दिनैहाय गोबां समफोराव बायदिसिना दोलोफोरा सरकार सालायलांबायब्लाबो जाय गामिफ्राव मोननो हायाखैमोन दिनैहाय जोंनि UPPL सरकार सालायनाय समावहाय मोननो हानाय बे लामाफोर मोननाय बा दालां कालभार मोननायनि सायाव गोबांथार मोजां मोननाय आरो अनसायनायखौ दिनैहाय फोरमायदों आरो फैगौ BTC बिसायख'थिया गेजेराव दिन गैलिया आइजो माहारि हिसाबै 14 चिरां दुवार हिसाबै नोंथांमोना माबायदि साखाफारा जानांगौ? जोङो दा जेरैहाय जोंनि सेन्ट्रेलनिफ्राय जा निर्देश फैयो बेफोरबायदि निर्देशफोरखौ लानानै लोगोसे आरोबाव बिथांमोननि निर्देशनि अनगायैबो जोङो गामिफोराव हाबनानै बिदिनो गोबांथार जोंनि माखासे दोलोनि मावथिफोर बा बिदिनो रायजो राजाफोरजों जोङो हाबनानै गामिफ्राव हाबनानै जाबायदि जोङो मोनदांदों फैबाय थानाय जा नैबे जोंनि बिटिआर इलेक्सनाव बा बिसायख'थियाव जोंनि UPPL दोलोआनो गोबांथार बिदिनो सिटफोरखौ मोननानै आरो गोबांथार भट मोननानै देरहानानै जोंनि UPPL दोलोआनो जोंनि प्रमद बर' सारानो सरकार सालायफिनगोन बेयो रोखा आरो। আজি আমাৰ 14 নং চিৰাং দুৱাৰ সমষ্টিৰ MCLA তথা আমাৰ ডাঙৰীয়া তো আমি বহুত দিনৰ পৰা আমাৰ এটা পুৰণি এটা ঐতিহ্যমণ্ডিত এটা মন্দিৰ আছে। আমি 3খন গাঁও ইয়াত আছোঁ। তো যি নহওক আমি অৱশেষত মানে যি নেকি মাননীয় প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ এটা আঁচনিৰ যোগেদি আলাৰী চৰাং আঁচনিৰ নামৰ যোগেদি আমি আৰ্থিক অনুদান 2 লাখ টকা আজি আমাৰ চেক বিতৰণ কৰি আছে। তাৰ কাৰণে আমি আটাইৰে আমাৰ মন্দিৰ কমিটি হওক বা আমাৰ এই গাঁওবাসী অঞ্চলৰ হৈ আমি মাননীয় প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াক ধন্যবাদ দিয়াৰ লগতে মাননীয় ৰঞ্জিত কুমাৰ বসুমতাৰী EM তেখেতসকলৰো আমাৰ অভিনন্দন তথা ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। গাঁৱৰ হিচাপে আমি খুবেই আনন্দিত আৰু ইমান বছৰ ধৰি আমি এইটো বাঁহৰ দলং দি এনেই অহা যোৱা কৰিছিলোঁ, কিন্তু এই যোৱা বছৰ আমি 24-25ত পোৱা যিটো আমাৰ স্কিম যিটো বক্স কালভাৰ্ট 12 লাখৰ সেইটোৰ কাৰণে আমি বহুত সুখী আৰু গাঁৱৰ ৰাইজেও সুখী আছে। ভৱিষ্যতত কি ভাবি আছোঁ যিহেতু ইলেকশ্যন আহি আছে? এইটোৰ কাৰণে আমি যিটো UPPLত আছোঁ অহাগততো আমি যিটো ইলেকশ্যনত আমি UPPLত থাকিম। কয়ঘৰ আছে আপোনাৰ? কেইবাটি মানুহ 54 আছে। কেনেকুৱা ভুগি আছিলে? আগত ভুগি আছিলে, এতিয়া প্ৰায় আহিলে আৰু আমাৰ UPPLত আছে। আগৰ চৰকাৰ হোৱা নাছিল? আছিল BPF আছিল হ'লেও মানে ইমানখিনি কাম হোৱা নাছিল, কিন্তু UPPL অহাৰ পিছত বহুত ভাল কাম হৈছে। আমি UPPLক এতিয়ালৈকে ছাপোৰ্ট কৰি আছোঁ আৰু অহাটো আমি ছাপোৰ্ট কৰি থাকিম। থেংক ইউ।